Audio Jungle. 아보 겜씨 타일랜드 थांनाया माब्ला सफैस्लाबखो आंबो थांगौमोन थाइलेण्डआवहाय गावहा आंखौ खबरखौनो होआसै आरो आंबो थाइलेण्डआव मासाज खालामजानो थांगौमोनथ' मालाय खथ' मोजां मोजां मासाज खालामोनो आब' गेमसि नोंहालाय खालामजायासै नामा आब' गेमसि हा एबार थाङोबा आंखौबो लांफादो आब' गेमसि आंबो थांथारगोन आंबो एखेबारे थांनो लुबैथारदों गावल' थांथारबाय आरोहाय आब' गेमसिया आंबा बेसेबांबा थांनो लुबैदोंमोन मालाय खथ' मोजां मोजां मासाज खालामथारोनो थांनो गोसो थाथारबाय आंहाबो एबार थाङोबाथाय आंखौबो लांफाखा आब' गेमसि आंबो थांथारगोन आंबो नायनो लुबैदों थाइलेण्डआ माबायदि नायथारगोन फाग्लिफ्रा गावसोरा एफाबां थांनो गोसो आरो आंहा हाखु दाखुसो थांनाय जादों रावखौबो खबर होनो हायासै आंहा बे फाग्लि लेवखावरिखौसो लांबाय आरो लोगोआव जों सानैल' थांबाय मासाजखौलाय खालामजादोंमोन खालामजानायालाय लोगोफोर गैया होमबाबो बारा मोजां खालामजानो मोनासै मोनथाम मोनब्रै आइडियानो बेफोरबायदिल' खालामजानो मोनबाय आंबो मोजांखौनो खालामाखै आंनिखौ बारा एबार थांबासो मोजां खालामजानोसै आंबो थांगौमोनहाय लोगो आंना फैसायानो गैथारा एबार थांबा नोङो आंनो फैसा होथ'नानै आंखौबो लांफादोहाय लोगो नोंना मालाय हिर'आ मालाय कन्ट्रेक्टारखा लावदुम हिर'आ आंखौबो लांफादो आंना फैसायानो गैथाराहाय लोगो माथो खालामनो आरो आंना बयफ्रेन्डआबो दुखियासो आं दुखिया बयफ्रेन्डखौनो गोसोथोफ्लांबाय माथो खालामबावनो दालाय आब' गेमसि आंबो थांगोनलै नायनो दै थाइलेण्डखौ माबायदि आंबो सिख्लाफोरजों एसे मेसाज खालामजानो लुबैदोंलै आब' गेमसि माबायदि थाइलेण्डनि सिख्लाफोरनि मासाज खालामनाया आंबो थाइलेण्डनि सिख्लाफोरखौ नुवाखैलै आब' गेमसि आंखौबो लांफादे आंबो थांगोन दे जाय थांनो आंनि बेयाव आं खाथा लाखादों बेयाव नामखौ लिरहोदो आब' गेमसि सोर सोर थांनो दे आं खाथायाव नामखौ लिरनोसैब्रा गासैनिखौबो एलग्रायाबो आंनि खिथुखौ गारनो नागिरथारा दे एलग्रा मा एसे खाथा नोंलायहाय एलग्रा खाथाथारहाय नोंबो एलग्रा दे नामखौ लिर दे गिबिया सेट नाम्बार एकावनो लिर दे मिथि नार्जारि आरो मनालिसा मोसाहारि आरो हेलेना दैमारि दे नाफाथिनिखौ लिरथ'नांला नाफाथिया बांद्राय उन्दैद्राय नाफाथिया देनां थांनोसै नेक्स्ट बोसोराव दे आयु आब' गेमस्रिया गावहा आंखौ जा अनेक खालामखाबाय दाहाय आं थांनो गोसोथारमोन माबायदि थाइलेण्डखौ नायनो गोसोथारमोन आं दे नोंसोरल' थांदो दे आंबो उनाव थांगोन दे आब' गेमस्रि नायबाय था आंहाबो इउटुब चेनेला गोबां गिदिर जाखाबाय आंबो थांगोन उनावहाय हारसिंबाबो थांगोन आं गोजोननाय थाबायहाय लोगो गेमस्रि आंहासो थांनो मोनसिगोन नोंजोंहाय मोजां जायगा बेरायहोदो लोगो आंबो बिराद नायनो गोसो जाखाथारदोंमोन थिगानो जाबाय दे लोगो आंहा थांनो मोनसिगोन नोंनि दिनावहाय